बनजार गिबियावनो बनजार जौगालु आफादनिफ्राय बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम गोजोननायखौ बावग्रोनाय जाबाय। जोङो बे सा ओनसोला एक्चुअली बिराद गोग्लैसोनाय ओनसोल आरो बिहाय गैयाबाबो सुबाफोरखौ लायोब्ला 10थासो सुबा गोलैगोन। बे गोग्लैसोनाय ओनसोलफोरखौ जों माबोरै जौगाहोनो हागोन, अभारअल गासैबो बिथिङाव जौगाहोनो हागोन बेखौ नोजोर बोनानै जों बनजार जौगालु आफाद बा बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिखौ दानाय जादों। बेसिकेलि जोङो मोनब्रै एरियाखौ सिगांग्रो टारगेट खालामग्रोदों, जेरै इडुकेसन। जोंनि सा ओनसोलखौ गासैबो बिथिङाव ससियेल इसुफोरनिफ्राय एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय जानगाराव दोननोब्ला गिबियावनो जोङो इडुकेसन सोलोंथाइ बिथिङाव जोङो माने जौगाग्रोनांगोन। दा बिनि थाखाय जोङो 1 नाम्बारावनो जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय सोलोंथाइनि बिथिङाव। जोंनि सा ओनसोलाव गोबां जायगायावनो स्कुलफोरा बायला जिला गिजि नांगौ बायदि फोरोंगिरि मोना। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो मा सानदों, बनजार जौगालु आफादनिफ्राय मोनफ्रोमबो स्कुलाव नांगौ समावनो जोङो जोंनि बनजार जौगालु आफादनि मेम्बारफोरखौ लिस्ट खालामनानै जों दोनहैगोन। जेब्ला टिचारफ्रा थोआ जायोब्ला कन्टेक्ट खालामब्लानो जोंनि बनजार जौगालु आफादनिफ्राय थांनानै बे स्कुलफ्राव माने समय मथे गथ'फोरनो फोरोंनायखौ माने जागायनो हागोन। बेबायदि जोङो माने थांखि लादों आरो बेबायदि बिथिङाव जोङो नोजोर होयोब्लासो जोङो जोंनि गथ'फोरखौ फरायनायाव इडुकेसनाव सांग्रांथि लाबोनो हागोन आरो गोजौ लेभेलसिम लांनो हागोन होननानै आं सानो। आरो बिनि उनाव जोङो स्पर्ट्स बिथिङावबो जोङो स्पर्ट्सनि माबायावबो जोङो नैथि टारगेट खालामदों। जोंनि सा ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोलाव गोबां टेलेन्टेड गथ'फोर दङ, नाथाय स्कप मोना। दा बे स्कप मोनैनि थाखाय जोंनि गोरों गोरा टेलेन्टेड गथ'फोरा गेजेरावनो माने जोंनि थांखिफोरा सिमां जानानै थानांगौ जायो। दा जोङो नुबाय साननैसोनि सिगां अलिम्पिक जानानै थांबाय, जे जायगायाव जोङो मणिपुरनिफ्राय सासे सिलभार मेडेल लाबोदोंमोन, बिथांनि जायगायाव ओरैबायदि हान्था मेला गैयामोन। मालाबा ट्राक ड्राइभारफोरजोंसो थांनानै ट्रेनिं सेन्टाराव थांनांगौ जायोमोन। लाभलिना बरग'हाइनि जायगायाव बिनि न'आव थांनो थाखाय लामा मोनसे मोजां गैयामोन, गोग्लैसोनाय जायगामोन। बे जायगानिफ्रायनो लाभलिना बरग'हाइया दा नै बक्सिंआव ब्रन्ज मेडेल मोननो हादों। होमब्ला बेखौ नोजोर बोनानै जोंनि बे सा ओनसोलावबो टेलेन्टेड गथ'फोर बुरजा दङ। दा बिथांमोनखौबो जोङो बे बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिनि जुगिदि जोङो माने सोलोंथाइनि उनावनो गेलेनायावबो जाहाथे जों गोजौ लेभेलसिम दिखांहरनो हायो बेखौ जोङो थांखि लादों। आरो बिनि उनाव जोङो बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिया आरो जोङो थांखि लाबावदों, जोङो जोंनि ओनसोलाव सा ओनसोलाव जोङो माने हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' हिसाबै गाननाय जोमनाय, दानाय लुनाय, मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, सिफुं सुनाय, खाम दामनाय, सेरजा दामनाय, नैबेखौ जोङो जोंनि सा ओनसोलाव थानाय बर'फोरनो माबोरै जों फोरोंलांनो हागोन हारिमुखौ लाखिनो थाखाय। दानि बांसिनाथ' मडार्न ड्रेसाव एट्राकसन जालांबाय, मडार्न दामनाय देनायाव एट्राकसन जालांबाय, नाथाय जोङो बे गोजाम जोंनि हारिनि हारिमुखौ जों बोरै लाखिनो हागोन फोरोंलांनानै, नैबेखौ नोजोर बोनानै जोङो दा बे बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिखौ जोङो दानाय जादों। आरो लास्टआव जोङो हेल्प इच आदार, गावजों गाव सहाय होनो थाखाय जोङो मोनसे ससियेल सार्भिस कमिटिबो दानानै लानाय जादों। बे जोंनि बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिनि गेजेरजों जोङो मन्दिरफोरखौ जोङो हाग्रा दुफबनाय नुब्ला बेखौ हाग्रा एवना हैगोन। स्कुलफ्रा जोंनि साखाथि फाखाथि स्कुलफ्रा जुदि हाग्रा दुफबनायब्ला, हाग्राजों बुंफबनायब्ला बेखौ जोङो फोसाबना हैनाय बा हाग्रा एवना हैनायनि जोङो थांखि लादों। दा जाहाथे जोङो गावखौनो गाव सासे मोजां सुबुं दानायाव हेफाजाब होयो, माने गावखौनो सासे समाज सिबिनायाव सासे रोंगौथि गोनां देखायनो हायो, बेखौ लानानै जोङो बे बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिखौ जोङो दानाय जादों। आरो बेजों लोगोसे अभारअल हिसाबै जोंना मथ' दङ, बे मोनब्रै क्राइटेरियानि गेजेरजों, मोनब्रै आयदानि गेजेरजों जाहाथे जोङो जोंनि बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिनिफ्राय माने लिडारशिप क्रिएट खालामनो हायो। जोङो लिडारशिप क्रिएट खालामनो हायोब्ला अट'मेटिकेलि जोंनि ओनसोला माने जौगालांगोन। बिनि उनाव बे माने जोङो सेकेन्ड इन लाइन लिडारशिप माने लिगेसि जोङो गालांबाय थानो हागोन। जों बेखौ नोजोर बोनानै बे बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिखौ जों दानाय जादों। नोंथांमोननि बे आफादा अबेबा माबा मोनसे राजखान्थि दोलोजों हेफाजाब थागोन नामा? जोंनि बे बनजार डेभेलपमेन्ट ससाइटिया खुनु मोनसे राजखान्थि आफादजों लोब्बा थानाय नङा। बेहाय
जोङो मोनसे एरियाखौ बा मोनसे समाजखौ मोनसे ससाइटिखौ जौगाहोनोब्ला मोनसेल' राजखान्थि हान्जाया मोनसे जायगायाव थांनानै थाया। बेनिखायनो राजखान्थिखौ जोङो गोजानाव दोननानै बेवहाय खुनु मोनसे राजखान्थि हान्जाखौ जोङो बेयाव बेस खालामनानै जोङो बे ससाइटिखौ दानाय जायाखै। गासैबो बर' हारिखौ नोजोर बोनानै बा गासैबो जोंनि सा ओनसोलखौ नोजोर होनानै जों समानै जौगाहोनो थाखायसो बे ससाइटिखौ दानाय जादों।